नै जोंहा खांख्राइ बाथोन जानोसैलाय। खांख्राइ सायदों सबाया नारें होफैबाय फुनोसै। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय बावहरलायबाय। नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै। लोगोफोर, नै जोंहा दिनै थास' आइथिं जानोसै आरोना। बिराद साइज गानै थास' आइथिङा बेदरफोर थांबाय आरोना। बिदिया जानो गोथाव जायो। गासिबो नै बिदिनो गोजा बिराद साइजखा। माजों जागोन बेखौ? नाजों जानोसै नै लोगोफोरखौ। आंहाबो मwnhanao संफैयो नालाय दिनै बिसोरनावसो जागोन आरो। ओमफ्राय नैबे बे फिसा फिसा आरोना, नैबे थास'आ थास' आइथिङा बिदिया बिराद गोथाव जायो। बिदि फिसा फिसाया बेखौ बिराद सायनानै लानोसै जोङो। नायलांबाय थादो नोंथांमोना। जों दायो थास' आइथिं सायबाय थानोसै आरोना। सायग्राफोरबो रावबो गैया, जों सानैल'सो। लोगोफोर, नै दासो सायखांदों थास' आइथिंखौ। बिराद गोबाव लाबाय टाइम, ओमफ्राय दासो सायखांबाय आरोना। बिराद बुरजाखामोन, नै एसे बुरजा ओंखारबाय। नै गिदिरबो दङ फिसाबो दङ आरोना। नै बिदि फिसाबो दं, नै गिदिरबो दङ। नाजों जानोसै आरोना। नै खावै ना बेयावलाय मा दं? बेखौनो फिसा फिसाखौनो साफायो आरो। ओमफ्राय नैबाव बोथिया दङ, बोथियाजों जागोन। बोथियाजों थास' आइथिंजों जानोसै आरोना। संबाय नै थास' आइथिंखौ लोगोफोर। बेखौ बाथोन जागोन लोगोफोर। ना खावै बियो। थास' आइथिङाव होगोन आरो नैबे ना बोथियाखौ एवथ्रमनानै लाखाबाय। नै बिदिनो लोगोफोर, नै बायह्रानि अरदाबाव संदों आरोना। माबाजों बनजों संदों। बनजों संनाया गोथाव जायो नालाय, ओंखायनो बनाव संबाय आरो। गेसाव संबाय थायासै। दै होनोसै दायो। गोदौबाय, नै ना होनायनि टाइम जाबाय। दायो ना होनोसै आरो। गैया जायो नामा? फाइनालि लोगोफोर, नै थास' आइथिङा मोनबाय जोंना। बरिया गोथाव ना बोथियाजों। साखिदो। वाव, बिराद साइज जाखाबाय नै लोगोफोर। थास' आइथिङा मोनबाय जोंना। माबाखौ सुखाखै दां, खांख्राइखौ सुबाय। उखुन्दै जासोगारदों। दे मोनबाय नै। ओंखाम जानो खांख्राइ सायदों सबाया नारें होफैबाय फुनोसै। फेमेल खांख्राइ नामा? मानिबो फेमेल नामा? बेलाय मेल। नै नारेंजोंसो फुबाय जोंना खांख्राइखौ साफा जानायनि। बेखौ बोखाना गार। बेखौ जाखाना बिदि नङा, मेलेमसो।
ओंखारदों माथो नाखौ होनसै दासो फुवावसै ओंखारबाय बेखौनो मा खालामो बेखौबो जानोसै खांख्राइ बाथोन जानोसै ने सायखांबाय दायो एवबाय थानोसै लोगोफोर नै खांख्राइ बाथोन देनोसै दायो खांख्राइ बाथोन जानोसै नैबे माबा आरो नैबे ना खावैजों खांख्राइजों मिलायनानै देनोसै आरो बेसेबां होनो होनोबालाय थावैनो लोगोफोर नैबे मेलेमखौ बख'नानै होनोसै आरो बाथोनावहाय जा मेलेम दंखायो लोगोसे जानोसै दाबो लोगोफोर नै जोंना बाथोना देखांबाय खांख्राइजों ना खावैजों ओरैबायदि गोथाव जाखाबाय आयु वाव लोगोफोर दायो ओंखाम जाबाय थानोसै नै खांख्राइ बाथोन लाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय थास' आइथिं ना बरियानो आं गोजौआव जाबाय आरो ओमफ्राय नै आब'आ गाहायाव जाबाय जागासिनो बिराद गरम नालाय दायो लोगोफोर भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय लोगोफोर सबायानो बिदिनो जाबाय आरो